जोंनि बर' एटेक खालामग्रा सुबुंफोरा नोंथांमोना मिथिखाबाय दारि गोलावफोर जागोन बियो बेबो जोंनि बर'फोरनि गेजेर जायगायावनो जाथाया मा जादों मानो साननो गोनां जाना फैदों आरो आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो आंनिसिम फोरमायहरनाय बा जोंनिसिम खिथाहरनायाव बे खामिहारा माबा माबि बायजोबदों होननानै खिथाहरदों। दा बे जाथाया बोरै जादों आं नैबे भिडिअ आंनो दा खिथाहरफिनगोन होनदोंथ' मानगोनां पुलिस सारा बे दा जेरावहाय बहाय आइसि ट्रेन्सफार जानानै दं बे बै समनिफ्राय आंनि मोजां लोगो जानानै दङ बिथाङा फोरमायहरदों दाबो माखासे केसाव बावनो बिजि जानानै दङ। ओरैबायदि होदों दारि गोलावफ्रा जोंनि बर'खौहाय पुलिसानो लाखिबाबो लाखिख'नो हायाखै। जाथाया माबोरै जादों नायग्रोदो। बे जाथाया जादों जोंहा ओरै हाग्रामा ब्रिजजों थांनानै खैला मैला थांग्रा लामा बावथ' गोबां दारि गोलावफोरबो दं नालाय बर'फोरनि सोरगिदिं बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि होदों खिन्थु गोरोन्थिया बै बर'नि गैयामोन भुलावनो नुयैयावसो गावनो जादों बिदिसो फोरमायदों। जाथाया मा मारमोन आं बेखौ दा फुल भिडिअ लाबोगोन बेखौ नायलांग्रोबानो जाबाय। अब्लाबो जे बिदि मोनबाय खाराखैबो बिथांमोना गारि लाखिनानै थाहैदोंमोन नङा अबेबा बिसोर फोरमायहरनाय बायदिब्ला दे आंनो ओमफ्रायहाय गारि लाखिनानै थाहैनायावनो बिदि उनावहाय खारनांबाय होसो होसो बेबायदि खालामहैदों पुलिसाबो लाखिबाबो लाखिख'नो हायाखै बेबायदि घटना नायनो हागोन नोंसोरो नायग्रोजोब। चप्पल खोया जायो खालि गाड़ी दो बस जो मुंह होगा हां सानी वाले जाए दूर तक दूर तक दूर तक दूर ভিডিও বন্ধ করো ভিডিও বানাবো না তার মধ্যে তার ভিডিও নিয়ে গাড়ি